Guys, welcome to Hello Cartoon. my there Bye. YouTube channel. Adam Channel. Hello guys, welcome to back my YouTube channel लोगोफोर so नोंथांमोना चेनेलाव फिन खेबसे बरायफिनलायबाय लोगोफोर so दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांगोन नोंथांमोना आं लोगोफोरनो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानलायबाय लोगोफोर so बिदिबा आं लोगोफोरनो जोङो बिजा बिनानाव फैनो जादों आरो लोगोफोरना बियो आंजों गेलेगासिनो लोगोफोरना नै बिथाङा खानजौ लादों आरोना आं खाना हरना होयोनो लोगोफोर so नायनोसै लोगोफोर माबादि हयो आरोना रोङा आरोना बियो ओरैनो जास्ट गेलेनो थाखाय आरोना जास्ट ओरैनो गेलेनाय दं बियो स' बेखौनो आङो हजानोसै आरो लोगोफोरना नायनांगौ लोगोफोर जोबजासिम दे नायनि माबादि हयो नोङो खानायखौ आंख्रि 다 감자는 컵이에요. 너를 쇼온 다니스. 아우 쇼는 릉릉. 안돼 무슨 빠이나요 나. 모जां हरदे 니 진짜 당구 그디는 빌리니까. मारै होनदो मोजां बियां मोजां नों हरनाय दे होदो ना हेलौ होनदे हेलौ बाय बाय बोनो दे हेलौ होनदे हेलौ गाइस वेलकाम टू हेलौ कार्टून बाय दे बाय YouTube channel Adam Channel जोङो नै साहा फुदुंलायबाय लोगोफोरना नै बेयाव साहा फुदुंदों ओमफ्राय माबा आरोना जोंहानि आइमुआ सबाय फुदुंदों फोथाराव स' बेयावनो साहा नांगौनो स' एसे फुदुंसै आरोना स' आङो दायो गाइखेर साहा फुदुंगोन आरोना नै गेसाव जानबायनो लोगोफोर जाथ'वाखै आरोना नायनांगौ लोगोफोर आंनि भिडिअखौ नै बिजा आरो जोंनि बिनानावाबो मा होनदों नै साहा फुदुंदो होनां साहा फुदुंदो जोङो साहा फुदुंदा साहा फुदुंदो आरोना बिबो आं थाफागासिनो आरोना बिबो फैदों नालाय स' नायनांगौ लोगोफोर जोबजासिम आरो सोरबा आं सेल लोगोजोंनो फैदोंबा बिथांमोना सेलखौ साबस्क्राइब खालामनो हादों लोगोफोर बेलखौबो अल सेट खालामनो हादों दे लोगोफोर दायो नै साहा फुदुंदो आरोना एसे गोदौहांबाय आरोना लोगोफोर दायो आङो साहाखौ फुदुंबाय थादों आरोना नै दैयाव गाइखेर दङ आरोना गाइखेरखौ फुदुंखांबाय लोगोफोर नै एसे फुदुंखांबाय आरो गाइखेरखौ ना ओमफ्राय दायो नै साहा फुदुंगासिनो आङो बैलाय फैलायबाय सासे ना नै सायाबो जाबाय लोगोफोर आंनिया ना ओमफ्राय नैलै बिथाङा रेडि नै बिस्कुट लानानै रेडि जादों बिथाङा नै नों जागोन बिस्कुटखौ मा बिस्कुट बियो काटा बिस्कुट निमकि नङा काटा बिस्कुटसो बियो मोजां बुं काटा बिस्कुट आं जागोन नों आं जागोन नै सायाबो जाबाय दायो लांदोंसै लोगोफोर जों दायो दुब्लियाव मोनफैबाय आरोना बैलाय बे जानाय मुवा फुगासिनो बिजा सबाय बैलाय फुगासिनो बिजा नै फायदो सालोंनो बैयाव फुदों आरोना बेनिफ्राय नैलै जोंहानि माइआ आरोना नैफोरदो जोंहानि माइ हानो जाथ'वाखै बि नैलै सैमा जागोन सैमा थां बिरु थां जाना बिरु नों जाना नै मोसा होनसै खेराइ मोसादे तिरु तिरु नानि मा बिहुसो दं बिलाय नै मोजां मोसासं गान जाना मोसा दे मोजां मोसा मानो मोसाया लोगोफोर आरो दायो जोङो बोरमानो गाइखेर दौहैलायनोसै आरोना बोरमा फिसानो स' जोंहा बोरमा फिसायानो माथाम जानानै बिमानि गाइखेरानो जाजोबा लोगोफोरना नै बे लाद्रायखिसों नै गाइखेरखौ नैलै गाइखेर दौनो थांनि जोङो बोरमानो नै बेयावबो लादो जों आरोना दायो जों बोरमानो गाइखेर दौहैलायनोसै लोगोफोर नायनांगोन नोंथांमोना माबादि नै दा मानसि सेलायसोगोन आरो लोगोफोरना स' नायनो हागोन नोंथांमोना नै
जों हानिया जानो नैलै बोरमा फिसाफोरा नैलै दे लाना फै सुसु नै दौनोसै फै लोगोफोर नाय दागोन सेलेसदों मोजां खिथिदे केमेराबो रोंदा नों हायोला आच्छा दे मोजां खिथिदे नै दायो आङो दौबाय आरोना नैलै मानसियालाय खायो बिदिनो आरोना नै सेलायसदों मानै बैले मासेखौ बामबाय थादो बियो आरो सुजुआ बिदिनो आरोना दा बिनो होग्रोबाय मासेनो नै दा मासेनोबो होगोन आरोना आङो नै बिनो होग्रोदो आरोना नों जालाय नै बियो जालायबाय बिदिनो दौनांगौ लोगोफोरना नङाबा नै गले लांदो र' दे अबेनो दौले हेगारना सं जादे इसोर सेलायसै इसोर मानिया जाबाय जोङो नै नारें जालायनोसै सोरानि बाखमोन माने थाइनायालाय सोरानि नै थाइनाया नोंस्रा जानायाबो जायोमोन नै फंमालिबो दालाखै आंना नाम्बार गैया नोंस्रा दानानै गैया आरो एबा फनसाबो ओइ जागौमोन लिंहर orang mau ngambil ini kok anak itu nomor gila देखो गाइस नै लै नारें जुम जाबाय आरो जोङो दायो मोनसे मोनसे थाइसेबाव थाइसेनो बारा फुल आयौ ngai bisi दाउ खिबौ आबौ दाउ खिबौ मानसि दोलै बाराया aku salai wong nang रा मौया मा मुखौ सालाय लेत्रानो खराय सावजासो मोनसे जाना थानिया जिरा लाखिनो ओरैनो जागोन ना नों आनलाय जोंनो गोखै जागोन दे गोखै नङा बिसि जानांगौ बिसोरखौ 다시 해봐. 한번 쌍이 사냐? 문제가 감. 남들 그냥 다시 하는 거 무슨 게? 여기라. 에이, 나리는 그냥 사이로. 그 진가 뭐 들아. 딱 혼나냐? 이거 기봐. 아무나 도 감. 무슨 그래? 야, 라 수중 항도 냥 무슨? 가? 안 보자고. 뭐야, 리진? 비쌌어, 상. 나 가보. 아, 항쇼 작가군. 왜 그냥 안 되는 Ini cinar mana orang? 거야? 덕시. Hei, 랑반 집어봐야. 막함는 시작할 거야. 하나 저기. hei man peruna. Ya kau saya alu ali ya kau. 그 메세 할 살롱네 그러면 Kau alu itu. 그 라발시. 눈도 싫어요. 해봐. Warar layar. 라 지금 살해 봐. Ang mana orang siok. Sama zaman setelah. Alu. Terus apa lu siok? 랑 알바 그네 봐. 알로. 근데 이게 남아가 가라. 이거도 사도 봤어. 이거도 안 찍어. 알로 할 걸리시 가라. 알고는 좀. 자방 바이로 잡아 간는 거야. 늦었어는 Enggak jauh sana. 다 사이 보고. 뭐. 아슬람. 자나루노. 진짜 그냥 잡아. 어디가 장사? 에이. Không dành hay khay nữa. 할 것도 쓰거든 신리. Nó buông này. 나 바이크 그든 거랑 라야 하면서. 네 그 산. 야 하니 와 하면. 뭐 가서 야 하니 한. Được mắc cái rồi. Tôi là